75 বছরनि आजादी का अमृत महोत्सव ये जो अमृत मालाय तंगमानी आंगाबो नबो दिल्ली वो मा साका त्रिपुरा का तिप्रासा son of the soil they are still dark आंगाबो हिंदी में साका हमारे तिप्रासा लोगों ने अभी भी जहर पी रहा है बेलाय बेलाय कना हामबाय दिनै जों सायमानो 7 दे अक्टोबर 2022 नि दिबर जराव आं टीएमबी चैनल नि बिसिंथै जे सिनि दफारं थानि थाइसे थाइनै सानानै बागै हाय आं मा फायका गाहामखाय सिलायान बागै न फालनक फिफलाय मा हाय कताल कताल पलिटिकल पार्टी बुंलायो स्लायलायो फियाबा अ बरन बरक ओ जेमन फिल्म रग गोबांमा बय कताल कताल खाय सलमान खान फियाबा आरो थाङै ब अजय विजय संजय हिनि बुमुंना नावै रुल्स आलादा ताइ बिनि कैसा जे क्रिएटिभ बिनि आबरक गिसार अंकरक एक्शन रक आबरक लोकेशन रक सिमि चेन्ज खायमा हायनो सिनि बिसिङाव ब नायनाय लेखा बरं बरक फियाबा सिनि आसल अ हानि बोसोरनि जोंजाल न तयै सारा गेदांमा क्लायखा ना सियारांमा क्लायखा सियाले नां सानाय गोबां मानो इंलिश मीडियम फोरोङै सिनि बरक बाटाबुक दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटी रनि प्रोफेसर रक लेक्चारार रक बा गोबां मा टीसीएस ऑफिसर आईएएस ऑफिसर अमाहाय माने मोटामोटी डॉक्टर इंजिनियर उकिल जतन अंखा आइपनो अंगै दिनै नुखा आगुलि रग आं जखन चरायफ्रु 84 रग आं आगरतला पहिला फाइरना फ्रु रग सिनि बररनि नक बयां टं रुक्सि मानान्दाय मान बो चिन कबर मायरंनि नक्स दं ता बुखायथ आयां उयां फंबायखा सिटी रग न होख्लायबायखा इमप्रुभ बायखा इकोनॉमिकली किसुक साउन खा नै चिन बर बगा सफियाबा और नायनाय मा आनि जे सार्वे हंकाय 10 to 12,000 फैमिली आबरनि बागै सिमिनो जरा गासाय थांगा बरं बागै न ताबो शहर जीवन यापन बसाबती बो गाहाम एडुकेशन संनाय बा फ्यूचर थांसनाय अंकाय ताबो सुद्रा सेंसास मोटा बेलेग माया म जतन अनुमानिक सालायमाबा आनि अनुमानिक चौद हयते 15 लाख खाना ताबो सुद्रा तिप्रासारनि ताबो केंतु आं सेंसासनि 21 नि सेंसासनि कुन रिपोर्ट माया गाबो बिसिंगनो एनीवे आं सानाय माखाय अ तिप्रासारनि थिनांगो बबो हायखाय थांना नां अमनो सिगां रगब आं गोबांमा यूट्यूब मेडियल चैनल बिसिंथि बसावो जाखान थां बसावो अंकाय कुनु एनजीओ रं बिसिंथि दिल्ली थां बसावो केरला थां बसावो बा गुजरात जाखान थांबो इंडिया नि जेकुनु पार्ट थां बसावो काय उसांगो ब दिल्ली ओ सुजुमांका सिन आईपीएफ तिरनि कैसा डेमोन्स्ट्रेशन 23 तारिख अगस्त नखना आदिनो अगस्त आराबो आं सागा आरो आं कैसा कगमा सामान अबना साविन आं जे सिनि आसल मेन प्रॉब्लम सानो ताबुक हर घर तिरंगा आजादी का अमृत उत्सव माने अमृत मत संसेमन अब कैसा धर्मशास्त्रनि मंथन खाय समुद्र मंथन का अमृत मालाय सालाय माने ते थियानि अमर अमृत अमर अबर मारुने जों नुगो खनावो अंका सिनि बररक ब नगद थाङै जरा बीजेपी समर्थन खायतना बे बीजेपी खाय ताखु बखर लीडर्स रक नगद थाङै तेरंगा र बालाय जाखा आबो बका हामनो तेरंगा तो आं तो आनि गारि वसे सब समय आं खायसि तनु आं आबनो कुनु माने अपोजिट खायमा बया आं आबनो आरि खायमा बुया बा केबिं मा बुया तिनि आं फ्लैग कानै टंखा फ्लैग दुइ टंखा फ्लैग सुमुइ टंखा नग फ्लैग कायतनिखा आबो बायतो संविधान न सागला नंगरा तांगै इंडिया न सागनाय खलाय गासक जेखान खानि केब होनाय क्रि ओंके फियाबा आं सिना नांनाय जे 75 बছরनि आजादी का अमृत महोत्सव ये जो अमृत मालाय तंगमानी आंगाबो नबो दिल्ली वो मा साका त्रिपुरा का तिप्रासा son of the soil they are still dark आंगाबो हिंदी में साका हमारे तिप्रासा लोगों ने अभी भी जहर पी रहा है क्योंकि हमारा आजादी का अमृत कैसे बोलेगा जब हमारा त्रिपुरा भारत का साथ इकट्ठा हुआ उसका बाद में जो हो गया
हो रहा है। अभी बांग्लादेश से आके त्रिपुरा को आदिवासी कानून में लागू करके अभी बांग्लादेश शासन कर रहा है। इसीलिए हमारा जब वक्त आएगा तो हमारा तिप्रासा खत्म हो जाएगा, ये पक्का बात है।